गसाइगावआव थांनानै थिं लायदों जोङो नै थिं लायनानै दा बाजार मोनबाय। दूर दूर तक है चर्चा मेले की महिमा न्यारी। हमने सुना है सागर में मेला लगता है भारी। दूर दूर तक बढ़ जाता है हमका तो है लेकिन दिल हार के आता है। गसाइगाव बास स्टेन्डआव फैदों जोङो नै गसाइगावआव थिं लांफैदोंमोन नालाय ओइलाय थिं गारियाव जा दावा दावा दा साहा लोंसिगोन जोङो नै दायो नै जों साहा लोंखांबाय थांनो ओंखारसिगोन थांनो ओंखारसै नै जों थांनोसै नै जों थांनो ओंखारबाय थांसिगोन गारि गाखोनोसै नै हेलिकप्टार टट'खौ बे बास स्टेन्ड जाहैबाय ओरैना बे बाजै हटेल नैबे बाजै हटेल आरो देलायनो गोरों हनै फेसार दंबावोसो दे अब्ला जाथ'बाय मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर कमेन्ट हर साबसक्राइब खालायनानै हो लोगोफोर आं गसाइगावआव थांनानै सफैबाय नै दा न'आव लोगोफोर।